तो हेलो लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थालायबाय ओमफ्राय दिनैहाय सानडे नालाय बेखायनो गिर्जायाव थांनो नागिरदों आरोना गिर्जायाव थांनायसै दा गानफब जोमफब आरामसे देलायनानै ओंखारबोबाय आरोना गिर्जायाव थांनो ओमफ्राय दा बयबो गिर्जायाव फैनांगौ दिनैल' नङा आरोना सानफ्रामबो गिर्जायाव थांखायो थांनाया अब्लाबो दिनैहाय मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय गिर्जायाव थांनायजों लोगोसेनो दा नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो भिडिअखौहाय जोबजासिम लोगोफोर नै दा गिर्जायाव मोनफैबाय फाइनालि बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा गिर्जायाव हाबनांगौ आरोना देवबार बारायाव इसोरा एफा मोजां जोंनो सम आरो खाबुफोरखौ होबाय सप्तासेयाव गोबां अनबाय बेखायनो देवबार दिनावहाय गिर्जायाव हाबनांगौ आरोना नट अनलि ख्रिस्टान बयबो गासैबो जाथि धोरोमनि मानसिफ्रानो गावबा गावनि धोरोमखौ मानिनांगौ आरोना बेखायनो खावलायनाय थाबाय बयबो जाहाथे गाव गावनि धोरोमखौ मानिलायो ओमफ्राय दिनैहाय नै सेकेन्ड हेन्ड कार लादों जोंना बियादैया दा नायलांबाय थादो बिनिनो मिस्थि लायनो लिंदों आरोखि बलांगुरियावहाय मिस्थि लायनो नागिरदों नै गिर्जायावलाय मोनफैबायमोन रावबो गैथ'आ आरोना ब्लेसिं खालामगोन कारखौहाय ओमफ्राय दा फैगासिनो दं होननानै फन हरदोंमोन दाबो फैया माथो थ' ख्रिस्टान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर बयबो इसोरखौ खुलुमनायाव बयबो नांथाब आरोना जाहाथे लाइफआव साक्सेस जानो हानाय बायदि बिनि अननाय बिनि हेफाजाबजोंसो जोङो माने थांनानै दङ आरोना गासैबो धोरोम हारिनि जाथि जन'गोष्ठी गासैबोखौबो खावलायनाय थाबाय जाहाथे गावबा गावनि धोरोमखौ रावनिबो धोरोमखौ नेवसिलाया आरोना बेनो मोनसे खावलायनाय थाबाय गावबा गावनि इसोरखौ गावबा गाव सिबिब्लानो जाबाय थ' नायलांबाय थादों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ काराबो फैगासिनो मिस्थि लाखांबाय नै माबा थांसै सानैलाय सासेन जायो ड्राइभारा लागा मानो आलौगोनलै माला होलायबाय दे आफार खाजानाया खोरखि खुलियाबाथाय गाखोनो हाला एसि दंखायो दे मोजां बिना होलै गारि गोदाननि जाहाथे मोजां सालायनो हायो दरजाफोर खेंना दोनद्रा आल'सेस साबि अन खालामना दोनफैदो गारिया साबि अन खालाम नायनांगोनद्रा मानसिफ्रा आरो हाखौ दादों बोलोगोराफोर इसोर सोरगो आरो बुहुमनि दागा नोङो गावनि गियान गोबां गियानजों सुबुंफोरनि समायनायनि आरो नोंनि मुङा बाहायनो जोंनि बिनायखौ खोनासं बेबायदि बे न'खर गारिखौ बाहायदो गावनि नोजोर होनानै दावबायनो आरो सुबुंफोरखौबो गावनि आंखौ फोरबो गोथार खालाम आंनि गोसो मोदोमखौ है लाखांखाबाय किल'मिटार नै 6000 61,525 ने बेसेबां इयार्स जाखो होनदों 10 इयार्स ना 10 बोसोर जाबाय ने
गारिनि कन्डिसनफ्रालाय सिगां मोजां गोजा इन्जिन थिन्जिन मोजां नै फोदैया सेकेन्ड हेन्ड लासाबाय आरोखि जासामो जायखिया अखा सिजानो नुदोंथ' बाइक टेस्ला बाइकजों बेसेबां अखा सिजाबावनो ने बेखायनो सेकेन्ड हेन्डलाबो कार लाबाय आरोखि नै फेमिलि आराम बेरायनो सोरबाफोर भाराफोर नांगौला एकदमबारे कन्टेक्ट खालाम नामा भाराफोर थांनोब्ला कन्टेक्ट खालामनो हासिगोन एबार रिजार्भ थांगोन एसे कन्टेक्ट खालामनो हागोन आंनावहाय सोरबा रिजार्भ थाङोला एसि टिसि दंजोबखायो आरोखि ना गासिबो कन्डिसन थिगैनो दं माखासेखौ उनफ्राव खोन्थानोसै डिजेफ्राथ' थाजोबखायो जाहैबाय बेंगा बयस दामनांगौ जोंना जिराय हाल'हाय माथो न'नि मालिकआसो लोंग्रोबायलै सेस जागोनलै आलय जानाय लोंनायफ्रा सिगांलै मिस्टि जाखावनायसैलाय नै लागा मिस्टि निंखि दैलि अखाद दं दैलि जानाय खालि मिस्टि निंखि नै गिर्जायाव साहा लोंहोदों ओमफ्राय प्राइसखौ खोन्थाहरदो गारिनि प्राइसआ 135 सेकेन्ड हेन्ड आरोखि ना मथा मथि खरसा बरसा 1.5 लाखआनो थांगोन आरो ना ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा जेब्लाबो सिगांखा जोंना जानांगौ लोंनांगौ थैनांगौ ओमफ्राय मिस्टियालाय माबायदिलै दैलि मिस्टि हाथायफ्रानो साजोब्बाय नै फाइनालि नै जोंना गिर्जानि लबार बागाना नै आरोना 4 बिगा दङ लबार बागाना ओमफ्राय नैबे जाहैबाय गिर्जा साहा था लोंखांनानै गारि ब्लेसिं खालामना साहा लोंखांनानै दा न'आव थांसै नोंथांमोन बे भिडिअ'आ बेखिनिल'मोन टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन।